जय हिन्द। थाम्बनेलखौ बानायनानै आं गावनो मिनिनो ओंखारदों। सोरनि फट' सिनाया आं मोनथियाबो। मैया आङो जेब्ला इउटुबाव लाइभ फैदोंमोन, बे बैमान गथ'फोरा आंखौ जिना हाराम खालामदों। बे फट'खौ नुनानै, बेफोरबायदि भिडिअ'खौ नुनानै बे बैमान गथ'फोरखौ आं जेबो बुंथ'ला। दिनैनि बे भिडिअ'खौ मादैमोन सोरनिबा बिमाफोरा नायदोंब्ला आरो सिख्लाफोरा नायदोंब्ला बे भिडिअ'खौ मोजाङै खोनासंनानै ला। आरो बे बैमान गथ'फोरा बेफोरबायदि लंफं फांफं ओंखारनायखौसो जोबोर मोजां मोनो। गुड, मोजांनि बाथ्रा। बेनि सोमोन्दै उनाव सावरायगोन। सोरबा बर' फिल्मनि गिदिर एक्ट्रिसानो जा, थाखा फैसा गोनाङानो जा, आङो बिसोरनि सायाव बाथ्रा सावरायगोन। आङो फिसा फिसा मानसिफोरनि सायाव बाथ्रा सावराया। आं जेब्ला गिदिरखौ मोनगोन अब्लासो बाथ्रा सावरायगोन आं। दा जों बर' हारिनि थाखाय बा इयुन जोलैफोरनि थाखाय दिनै जोङो बैफोरबायदि खावलाब गानग्राखौ जों जेबो बुङा। बिसोर बिदिनोखा, बिसोरो मालाबाबो सोलायनो रोंनाय नङा। बे खावलाब खौथाब गानग्राफोरखौ जों जेबो बुङा आरो बुंनाबो लाब गैया। नाथाय जोङो बिसोरखौ लानानै बाथ्रा बुङो। फैनो गोनां उन्दै उन्दै सिख्लाफोरखौ। दा सोरनिबा फिसाजो उन्दै उन्दै गथ'फोरा बुजिस्लाबा, क्लास 10, 9, 11, 12 फरायनायफोरा गुबुननि बेफोरबायदि टाउन सहराव थानानै खावलाब खुथाब गाननानै देखायनायखौ जोबोर मोजां मोननानै बिसोरबो सोलोंनो हायो। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा, बे उन्दै उन्दै गथ'फोरा बुजि मोना बेफोरबायदि गानोब्ला गिदिर मानसिफोरा बेसेबां गाज्रि मोनो, बेसेबां गाज्रि नुयो। बे उन्दै गथ'फोरा बुजि मोननाय नङा। मालाबाबो बुजि मोननाय नङा। बे उन्दै उन्दै सिख्लाफोरा बिसोरखौ फल' खालामगोन। आरो बेवहाय सोर माबायदि मानसिफोरा माबायदि ड्रेस गानदो, बै उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरा जेबो बुजि मोननाय नङा। नाथाय बिसोरो मबाइलाव नुनानै सोलोंगोन। आरो बैमान गथ'फोर, आंखौ बावखुंग्रियाव लोगोआव आङो नोंसोरनि सिगाङाव अपेन बाथ्रा बुंगोन। नोंसोर केमेरा हमजोब। बेफोरबायदि खावलाब खुबथाब गाननानै फेसबुकाव भिडिअ' मानो होयो, इउटुबाव मानो भिडिअ' होयो, बेनि रिजोना मा आं अपेन बुंनो हागोन। नोंसोर आंखौ मबाइल हमजोब, केमेरा हमजोब, हेगारजोबना हो। आं जा बुंनांगौ आं बेखौ बुंगोन। मानि थाखाय बेफोरबायदि खावलाब गाननो गोनां जादों, मानि थाखाय बेफोरबायदि गाननानै बिसोर हगारो, बेनि बेनिफिटआ मानि थाखाय, बेनि सोमोन्दै आङो अपेन बाथ्रा बुंगोन बावखुंग्रियाव आंजों जमा जानो हायोब्ला। नाथाय आं हारसिंब्ला बुङा। नोंसोरनि सिगाङाव ओरै गसंनानै बुंगोन आं। बैमान गथ'फोर, आंखौल' एदावनो रोंगौ नोंसोरो। नोंसोरनि बिनानावफोराबो, नोंसोरनि बिब'फोराबो बेफोरबायदि गाननो हागौ, सोलोंनो हागौ। आरो बैफोरबायदि गाननानै भिडिअ' होग्राफोरखौ नोंसोरो मा कमेन्ट हरनांगौ बिसोरनि भिडिअ'नि सिङाव, बेखौबो आं बुजायनानै होगोन। बिसोरखौ रायनाङा, बिराद मोजां बुं, बरिया नुदों, नाइस, सना बेबि, आरो फिसा गानबावनांगौमोन, बरिया नुगौमोन, आरो बोख्लायबावनांगौमोन, बरिया नुगौमोन। कमेन्टफोरा बेफोरबायदि जानांगौ। ओरैबायदि उत्सा बोखांना होनांगौ बिसोरखौ, मालाबाबो रायनाङा, बोखांना होनांगौ बिसोरखौ। आरे देखायबावथारनायबालाय माथो जागौमोन, मोजां नुगौमोन, नङा न'? नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो, नोंसोरनि न'खरनि उन्दै उन्दै गामियाव थानाय गथ'फोराबो सानफ्रोमबो मबाइल नायो आरो बिसोरखौनो फल' खालामो, बिसोरखौनो नायो। बिसोरखौनो आंनि सिगाङाव सानसेखालि जोंनि एरियानि बिराद गिदिर मानसि, बे थाखा फैसा बिल्डिं, फिसाजो सानै दङ, बिराद धोनि न'खरनि। आं बिनि न'खराव थांबाय। बिफाया दुखु, मा बुंनो जेम्स, जानि गथ'फोराबो ओरैबायदि भिडिअ'खौसो नायो, ओरैबायदिखौसो फल' खालामो, मा होनना बुंनो। खोनासं बिनानावमोन आरो आंनि मादैमोन, सोरबा सिख्लाया सोलेर एबा देहाखौ देखाय,
गुवाहाटि सहराव देखायो, नलबारियाव देखायो, बरमायाव देखायो, हा देखाय। आरो नोंनि न'आव नोंनि बिदानो बिनानावनो देखायो, देखाय। नोंनि बिफानो फंबायनो देखायो, देखाय। ना नाथाय ससियेल मिडियायाव देखायब्ला माबायदि नुयो? ससियेल मिडियायाव गोबां मोजां मोजां गोरों गोरों मानसिफोरबो थायो। फेसबुकआव, इउटुबाव गोरों गोरों मानसिफोर, गिदिर गिदिर फरायनाय, साख्रि मावनाय, मोजां बुजिनाय गोबां मानसि थायो। फेसबुक आरो इउटुबाव गोबां मानसियानो नायो। हा बैसोर मा सानो मिथिबायना? बिनानावमोन, आं नोंसोरखौ थांखिनानै बुङो, मालाब्लाबो नोंसोर सोरखौबा नायनानै मालाबाबो बेफोरबायदि ड्रेस गाननो दासान। ओरैबायदि घाटिया नुयो, ओरैबायदि माने मुगैथावथाव नुयो। माने ओंखाम जानायफोराव नुफ्लांबाथ' ओंखामखौनो जानो हानाय नङा, गोबागोन बायदि नुयो। ओरैबायदि घाटिया नुयो। नंगौ, जायफोर देखायग्राफोर बिसोर साननो हागौ बेलाय मा बुस्थु, जेबो नङा। हा बिसोर साननो हागौ, बिसोरनि साननाया, बिसोरनि ब्रेना बेफोरबायदि जानो हागौ, आरो बेलाय मा बुस्थु, आंनिसो गोसो, आंसो गानगोन, आंसो देखायगोन, नंगौ न'? बिसोरनि साननाया बिदिनो। नाथाय गिदिर गिदिर मानसिफोर थायो बयक जानाय आरो फरायनाय, गिदिर गिदिर फरायनाय सिख्लाफोरबो दङ, हिनजावफोरबो दङ, गिदिर गिदिर साख्रि मावनाय। सोरबा बिदि देखायदों नामा? देखायाखैना? मानो देखायाखै बिसोरो? बिसोरबोथ' देखायनो हायो। गिदिर गिदिर साख्रि मावो, फरायबाय माबाय, बिसोरबो देखायनो हायो। बिसोरसो बांसिन देखायबावनो हायो। आंहाथ' साख्रि ताख्रि दंबयो, आं गिदिर फरायनायबो, गोसो बायदि गाननो हायो, खावलाब खुथाब। हा आं गोरों, थाखा फैसाबो दङ आंहा, आंसो गाननो हाबोयो बांसिन लेभेलखौ, आरो गोरोंबो, मोनफ्रोमबो बिथिङावनो गोरों, फरायनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो गोरों। बेफोरबायदिया मानो देखाया? बिसोरबोथ' देखायनो हायो। बिसोर मानो लाजियो? बिसोर मानो लाजियो? नाथाय बिसोरसो बांसिन डेन्जार देखायनो हायो गावनि अकातखौ। आं गोरों, थाखा फैसाबो दङ, साख्रिबो मावो, आंखौलाय सोर मा बुंनो? बुंबाबो जेबो गैया। बिसोर बायदियासो बांसिन देखायनो हायो। नाथाय सोरबायदिया देखायो? साननानै नाय बिनानाव, मानो देखायो? मालाबाबो फल' खालामना, देखायनाया देखायबाय थाथों। जाय देखायग्रा देखायबाय थाथों, जों देखायग्राखौबो जेबो बुङा। नाथाय बिनानावमोन, मालाबाबो फल' खालामना। ओरैबायदि घाटिया नुयो, ओरैबायदि गाज्रि नुयो, नोंखौ माने जेबो गोरों नङि बायदि, जेबो साननो रोङि बायदि बेफोरबायदि नुयो। मालाबाबो साननाङा नोंसोरो, आङो फिसा गानदो, आंनि मोदोमखौ आङो दुनियानि सिगाङाव देखायदो। हा नों गाव साननो हागौ, ओरै देखायजोब्बाय, बा आं ड्रेसा बिराद समायदों माथो, जोबोर मोजां नुदों माथो। बिनानावमोन, टाउन सहराव थानानै सोरबा बलिउडनि बायदि, हलिउडनि बायदि, टलिउडनि बायदि देखायो, देखायथों। जोंनि बर' गामियाव, बर' गामिनि सिख्लाफोरा बेफोरखौ सोलोंनाङा। नोंसोर मोजांखौ सोलों, मोजांखौ सोलों, मोजां खामानि मावनानै थाखा फैसा खामायनायखौ सोलों। गाज्रिखौ मालाबाबो सोलोंना बिनानावमोन। देखायनायखौ देखायबाय थानो हो। आरो सेंग्राफोर, बावखुंग्रियाव लोगो हम, गोबां बाथ्रा बुंगोन आं नोंसोरनि सिगाङाव, गसंनानै बिखाफोर दाननानै बाथ्रा बुंगोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।